नै जिहेथु 74थि सुबुंखान्थि सान, भारत हादोरनि गणतन्त्र दिबस, बे गणतन्त्र दिबसनि थाखाय आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै हादोरनि गासैबो सुबुंनो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय। जिहेथु एबारनि जिथु टिम, बे टिमा जाहैबाय जन भागिदारि, participation of common peoples, बेखौ लानानै एबार माबादों। जिहेथु भारतबर्षआ मोनसे आसानि देश आरो बे हादोराव मोनफ्रोमबो डेम'क्रेटिक मुभमेन्टखौ नोजोर होनानै गासैबो हारि माहारिनि समयसाफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारा आखायाव लादों। थिग बिदिनो जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो गाव मोनथायनि थाखाय जों बिटिसिनि बायजोआव जाहाथे जोंनि राजखान्थि मोनथाय, जोंनि सोलोंथाइ बा रांखान्थि भाबै दावगानो हानायनि थाखाय जों गोलाव सम मोनसे सोमावसारदों। जोंजों लोगोसे गोबां आफादफ्रा बेयाव नांफादेरदों। थिग बिदिनो जोंनि सोमावसारनायखौ नोजोर होनानै, मान होनानै भारत सोरखारा आरो आसाम सोरखारा जोंनो गावखुंथाय मोनसे होबाय दिनै, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। बेनि थाखाय आं भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नोंथांमोननि चेनेलनि जुगै दिनै गोजोननाय बावदों। आरो नोंथांमोननो मोनसे फोरमायनो लुगैदों, जिहेथु गाबोन 27 जानुवारि, जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जानानै थांबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन, लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ, जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय, बे थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि गाबोन थामथि बोसोरारि फालिगोन जोङो बेयाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव। जोंजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाफागोन। जों जयैनो बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जों आखायाव लादों। आरो बेजों लोब्बा लाखिनानै दाख्लैसो जोंहा जिहेथु 5, 6 आरो 7 अक्ट'आव जानुवारि दाननि बेयाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि इउबिपिनि जिथु मिरु गौथुम जालांबाय गौहाटिनि श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र, बेयाव जोंहा गोदानै मोनसे आफाद दानाय जादों। आवगोलनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जादों। बे गोदान आफाद बिबानगिरिफोरनो जों गाबोन मोनसे बिबान गथायनाय आरो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लानाय मोनसे हाबाफारि लादों बे सानजारि नोगोरावनो। आरो बेनिखायनो आङो जोंनि गं 22 जिल्ला बिटिआरनि बायजोआव जेसेबांनाखि जिल्लाफोर, जिल्ला आफादफोर दं, जिल्ला आफादनि आफाद मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारजों लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया आरो गोदानै जिबिलाक मिरु आफादाव बिबान मोनबाय, साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ समायखिरा लानो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि जुगै जों दिनै बयनिसिमबो गुरैयै हांख्रायनाय थाबाय। गिबियावनो दिनैयो 74थि सुबुंखान्थि सान, भारतनि सुबुंखान्थि सान, गणतन्त्र दिबस, रिपाब्लिक डे। दा बे दिनै गोथार हाबाफारिखौ जोङो बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि जे केम्पास, बे केम्पासाव जों दिनैयो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे थेरलेब लेबै मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों। दा जोङो बेखौनो बुंनांगोन जे भारतआ उदांस्रि जानायनिफ्रायनो भारतआव मोनसे मोजां आयेन बेबस्था, बेखौ जोंनि जिहेथु गोनांथिया बै समनिफ्रायनो दंमोन। दा बे हिसाबै भारतआव 1950 मायथाइनि 26 जानुवारिनिफ्राय भारतनि जि संबिजित, बे संबिजितखौ बाहायबोनाय जादों। जों बेखौ गासिबो मिथिलायगौ। दा जायखिजाया बे समाव दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै दिनैनि बे सुबुं सानखो सानाव बा सुबुंखान्थि सानाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो बा सासे भारतनि मोजां नोगोरारि हिसाबै भारतनि जे संबिजितखौ जों गनायनानै जों सोलिनांगोन। भारतनि संबिजितनि बेरेखायै हाबा मावनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। दा गासैबो जोङो भारतनि संबिजितखौ दहाय होनानै, गनायनानै जों सासे मोजां नोगोरारि हिसाबै जों गावखौनो सिनायथि होनो थाखाय आं गासैखौबो खावलायगोन। आरो बे समाव नोंथांमोननि रादाब बुथुमगिरि बिथां नोंथांमोननि गेजेरजों जे जोंनि अट'नमास काउन्सिल बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेखिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो। जेरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला फैयै फैयै 2 बोसोर जासिगोन। दा बेवहाय गासैबो आफादनि दैदेनगिरि, गासैबो रायजो राजा, गोरोंसा गासैखौबो ज' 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 ज'यैनो जों गावबा गाव हेफाजाब होलायनानै, माबा मोनसे गेना गोरोन्थि नुदोंबा ज' ज' सावरायलायनानै जोङो गासैबो ज' ज' जाजा आवगायलांनायखौ आं दिनैनि बे समाव खावलायगोन। जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल हिसाबै बा वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै जेसेखिनि बायजोआव थानाय बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेखिनि आफादफोर दङ, गासैखौबो ज' ज' लाफानानै जोङो सरकारजों सावरायबाय थादों। आरो जोङो जोंनि जि। गामिफोर, बे गामिफोरखौ थिसननो थाखाय, नटिफाइड खालामनो थाखाय जोङो सरकारनो जों साबमिट होखाजोबना दोननाय जाबाय। दा बिथांमोनाबो बुंबाय थादों जे खम समनि गेजेरावनो गामिखौ नटिफाइ खालामनानै होगोन, खम समनि गेजेरावनो जों बिसायख'थिखौ खुंनानै होगोन, बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय बेखौ जों नेगासिनो दङ, माला खुङो।